Welcome to our Girly Solution channel for Santaman. Today ni जोङो social science ni second chapter खौ जा जोङो discussion खालामगासिनोमोन chapter नि मुङानो जाबाय जोंनिया महात्मा गान्धी आरो भारतनि उदांस्रि सोमावसारनाय rise of Gandhi and freedom movement of India. तो बेनि दिनै जोङो second part जों discussion खालामनो नागिरदों MCQ नि. तो आगोलनि part आव जोङो जुदि बुंनो थाङोबा जोङो 17 number लासे discussion खालामदोंमोन. तो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदो मिथिगौ जानांगौ जुदि दाबो जुदि नोंथांमोना जुदि नायाखैब्ला भिडिअनि डिसक्रिप्शनाव बेनि प्लेलिस्टनि लिंक होनाय दङ जे जोंनिया मा होनाय दङ प्लेलिस्टनि लिंक होनाय दङ प्लेलिस्ट होनना बुङोबा नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनथाम लिंक मोनगोन मोनसे जाबाय मेथ्सनि प्लेलिस्ट MCQ नि आन्था होआफोरसानदोंमोन स' MCQ नि नाङाबा नोंथांमोननो जुदि चेप्टार वाइस नांगौबा अलरेडि बेनिथ' भिडिअआथ' मालाबानो आपल'ड खालामखानाय दङ जुदि दा जोङो गोदान भिडिअ होनायफोरा जोंना MCQ मानोना जों MCQ खौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय मानोना जोंनिया गोदान पेटार्न चेन्ज जानायखाय जोंनिया MCQ बानायनो गोनां जाहैबाय MCQ जोंना 20 कुइसन फैगोन थ' बेखौ नोंथांमोना हाथारनांगोन आरोना थ' नैखिना जा MCQ खौ नायोबा नोंथांमोना 20 कुइसनखौल' नङा जों जिहेतु जोंना से मार्क्सनिया 45 कुइसन बेनिबो खामानि खागोन बेखिना जा सर्ट कुइसनखौ नायगोन मानोना जों चेप्टारनि गासै आरामसेनो जोङो चेप्टारनिफ्रायनो दिहुनजोबनाय जादों कुइसनफोरखौ नोंथांमोना ओंखायनो भिडिअखौ जायफ्रा स्पेसियेलि जायफ्रा देग्लाय 2023 मायथाइयाव मेट्रिक होनो थांगासिनो बिथांमोननि थाखाय जोबोर इम्पर्टेन्ट जागोन आरो लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो लाइक होनो बावनो नाङा मानोना जोंनिया लाइकआ जुदि भिउआ जुदि 200 जादोंबा साप'ज जोंनियाथ' भिउआ बांद्राय जाखाया होनना मिथिखायो जोङो मानो होनबा जोंनिया स्टुडेन्टआनो गोबांखाया दं बर' मिडियामनि थ' ओंखायनो जों इंलिश मिडियामखौ एसे एड खालामनो ट्राइ खालामदों मानोना जोंनिया भिउ जायैखाय जों बांद्राय इन्ट्रेस्ट नाङा जालांदों आरोना अब्लाबो जों नोंथांमोननि थाखाय जा भिउ जायो बनायगासिनो ओंखायनो दा जों फिउचाराव आसा खालामो भिउआ एसे मोजां जागोन होननानै लोगोसे जायफोरा चेनेलखौ दा साबस्क्राइब खालामना लायाखै माने दासिमबो बिथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोननो जों मोनसे रिक्वेस्ट जे जोंनिया अक्ट'बरनि जोङो थार्ड अक्ट'बराव जोङो जोंनि गोरलै सलुसननि जोनोम सान माने फालिनो थांगासिनो बेनि आगोलाव जाहाथे नोंथांमोना एटलिस्ट 10K साबस्क्राइबार खालामहैयो आरोना जोंनिया 10K मोनहैथ'वाखै 10K मोनहैहां जादों थ' ओंखायनो अक्ट'बरनि जिहेतु नोंथांमोननि थाखाय जों एफा खस्थ' खालामनानै हर सान बेफोरखौ लिरनानै लोगोसे भिडिअ बानायनानै आपल'ड खालामगासिनो थ' ओंखायनो नोंथांमोना जोंनि थाखाय मोनसेल' खामानि मावनो हानांगोन जे मा होनदों अक्ट'बरनि माने मा होनदों 3 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइबारखौ 10K कमप्लिट खालामना होथारबे मानोना जोंबो माने जोबोर हेपि जागोन आरोना जोनोमदिन फालिनो थ' ओंखायनो आसा खालामो बेखौ नोंथांमोना फुलफिल खालामहैयो जोंनि बे साननायखौ थ' दा गोबाव खालामालासिनो जों दिनैनि जा सेसन जा जों महात्मा गान्धी आरो भारत उदांस्रि सोमावसारनायनि जा सेसनखौ जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै आरो नोंथांमोना एगेन बुंदों आङो टेलिग्राम चेनेलाव जुदि जइन जायाखैबा जानानै ला बेवहाय जों मुक टेस्ट थाबैनो होगोन नोंथांमोननि सिगाङाव मानोना जोङो दा स्टुडेन्ट बांद्राय गैयैखाय बेफोरखौ जों मुक टेस्टफोरखौ प्रभाइड खालामनाय जायाखै भिडिअनि PDF फाइलखौ जोङो हरनाय जागोन लासैनो थ' दा जों गोबाव खालामालासिनो कुइसन नाम्बार 18 निफ्राय डिसकासन खालामदोंसै 18 नाम्बाराव मा होनदों गान्धी आरविन्द पेक्ट वाज साइन इन द इयार अफ माने गान्धी आरविन्द गोरोबथाया माला जादोंमोन बे जाबाय 1931 मायथाइयाव जादोंमोन आरोना साइना बेयो गोरोबथाया ओमफ्राय नेक्स्ट 19 नाम्बाराव आं एसे स्पिडआव बुजायलांसै मानोना जोंनि टाइमा जोबोर गोलावबा मानसिफोरा भिडिअखौ नायनो बायो आरोना when did Gandhi return to India as a barrister at law माने बेरिस्टार खालामखांनानै लन्डनाव बियो बेरिस्टार उकिल फरायनो थांदोंमोन ना थ' बेनिफ्राय इन्डियायाव माला फैफिनदोंमोन बे 1891 थ' बेनिफ्राय नेक्स्ट 20 नाम्बार कुइसना जाहैबाय when was चम्पारण सत्याग्रह started सत्याग्रहआ जोंनिया ओरैनो साउथ आफ्रिकायाव स्टार्टिं जादोंमोन फार्स्ट बयनिख्रुइ महात्मा गान्धीया स्टार्ट खालामग्रोदोंमोन खिन्थु जा भारताव जेब्ला महात्मा गान्धीया फैयो भारतनि सम्परनआव जोंनिया फार्स्ट स्टार्ट खालामग्रोदोंमोन आरोना सत्याग्रह बे सोमावसारनायखौ बेनिफ्राय खालामनायाव जोंनिया दा बेयो मा मायथाइयाव जादोंमोन 1917 अके दा नेक्स्टआव हु कमान्डेड जालियानवाला बाग जालियानवाला बाग बुथारग्लुंनायाव जोंना ब्रिटिशनि सोर माने बेयाव माबायाव दंमोन आरो दायित्व दंमोन आरोना बिनि मुङानो जाबाय जोंनिया मा जेनेरेल डायार बिनि दायित्व दंमोन जा बुथारग्लुंनाय दायित्व आरोना थ' बेनिफ्राय नेक्स्ट ए कमिटि टु प्रब टु दा जालियानवाला बाग
सरकार माने was appointed under नै जिहेतु जोंना बुथारग्लुंखांबाय अब्ला बेखौ जा बुथारनायनि जा बेखौ सावरायनो थाखाय बिनि बागै सावरायनो थाखाय सोरखौ दायित्व होनाय जादोंमोन जोंनिया बिनि एन्सारा जागोन जोंनिया लर्ड हान्टारखौ जोंनिया मा खालामनाय जादोंमोन दायित्व होनाय जादोंमोन दा when was Caliphate Committee founded Caliphate Committee माला जोनोम जादोंमोन जोंनिया जोनोम जानाया मायथाइया जाबाय 1919 मायथाइयाव दा when did the चौरी चौरा incident took place नाय चौरी चौरा incidentनि थाखायथ' जोंनिया महात्मा गान्धी माखौ खालामदोंमोन गैया जोंनिया हेफाजाबै सोमावसारनायखौ बन्द खालामदोंमोन सरि बन्द खालामदोंब्ला बे माला जादोंमोन जोंनिया 5 फेब्रुवारिनि 1922 मायथाइयाव जादोंमोन चौरी चौरायाव जोंनिया पुलिस थानाखौ खावना होनाय जादोंमोन आरोना त बेवहाय जोंनिया पुलिस थैदोंमोन दा बेवहाय साबैसे पुलिस थैदोंमोन बेखौ नोंथांमोना कमिउनिटि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय आंनो दा नै 25 आव when was non cooperative movement माने हेफाजाबनायनि थाखायथ' जोंनिया बे बन्द जादोंमोन आरोना हेफाजाबै सोमावसारनाय बन्द जादोंमोन माने कल्ड माने बन्द जालांदोंमोन आरोना माला बन्द खालामदोंमोन महात्मा गान्धीया त बेखौ 12 फेब्रुवारिनि 1922 माने 5 फेब्रुवारि 1922 जोंनिया चौरी चौरायाव घटना जालांबाय नालाय मोनसे जाथाय जालांबाय बेनि जाथायखौ लानानैनो महात्मा गान्धीया 12 फेब्रुवारिनि 1922 जोंनिया बेखौ बन्द खालामदोंमोन when was the second round table conference नैथि बेंखन आरांगाया माला जादोंमोन जोंनिया स्टार्ट इन लन्डनाव जादोंमोन आरोना बेयो द 1931 सनाव जोंनिया बेयो जादोंमोन दा who was the sole representative of Congress in the second round माने दा जोंनिया नैथि बेंखन आरांगा मेल जानायाव कंग्रेसनि सोर लिडारा माने बाहागो लादोंमोन होनना बुंदों दा इनि एन्सारा जागोन जोंना महात्मा गान्धी दा पुणे एक्ट साइन बिटुइन पुणे एक्ट माने पुणे गोरोबथाया सोरनि गेजेराव जादोंमोन मोस्ट इम्पर्टेन्ट बेबो जोंनिया MK गान्धी आरो मानि गेजेराव जादोंमोन BR आम्बेडकर ओके बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नायलायदो पुणे एक्ट वाज नाय पुणे गोरोबथायाथ' जोंनिया पुणे एक्टआथ' जोंनिया MK गान्धी आरो BR आम्बेडकरनि गेजेराव जाबाय खिन्थु बे गोरोबथाया मा मायथाइयाव जादोंमोन होनना बुङोबा जोंनिया मा जादोंमोन 1932 नाय बेफोर मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन जायो नोंथांमोना जुदि बेफोरखौ नायाब्ला जुदि गोसो लाखियाबा बिनि सर्ट कुइसनफोरखौ हानाय नङा ओंखायनो फुल जोङो समाज बिगियाननि ससियेल साइन्सनि इकनमिक्सआनो जा बा जिअग्राफियानो जा पलिटिकेल साइन्सआनो जा गासैनि बेबायदि सर्ट कुइसन सिरिज सोलिगासिनो दा जोंनिया नैबे चेप्टार 2 आ दिनै जोबगोन थ' बिनि उनाव जोङो चेप्टार माने हिस्ट्रिनि चेप्टार 2 डिसकासन खालामगोन थ' ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअफोरखौ शेयार खालामजालायबानो जाबाय मानोना बे मोस्ट इम्पर्टेन्ट क्लास 10 नि थाखाय लोगोफोरनोबो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरो जायफोरा क्लास 10 फरायबाय थायाखै बिथांमोनाबो जुदि सोरबाफोर क्लास 10 आव फरायबाय थानाय दङबा बिथांमोननो शेयार खालामजालायबानो जाबाय मानोना मोस्ट इम्पर्टेन्ट आं एगेन होनफिनदों मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन बेफोर जा जों डिसकास खालामगासिनो ओमफ्राय हु लिड दा फाउन्डेसन अफ अरिजिन सेबा अरिजिन सेबाखौ सोर माने फाउन्ड सोर बानायदोंमोन होनना बुंबा जोङो महात्मा गान्धी होनना बुंजागोन आरो बिनि दा आगस्ट जासिनाय वाज मेड इन माने आगस्ट अफार जासिनाया माला जादोंमोन जोंनिया बिनि एन्सार जागोन 1940 मायथाइयाव दा कंग्रेस स्टार्टेड द इन्डिभिजुअल सत्याग्रह इन द इयार माने गावारि सत्याग्रहखौ कंग्रेसआ माला स्टार्ट खालामदोंमोन होनबा अक्ट'बरनि 1940 मायथाइयाव ओके इन्डिभिजुअल सत्याग्रह वाज अलसो नोन एज दा जोंनिया इन्डिभिजुअल गावारि सत्याग्रहखौ जोंनिया मा होननाबो मिथियो दिल्ली थौदो सत्याग्रह माने दिल्ली सोलो सत्याग्रहबो होनना जोङो मिथिनाय जायो दा हु वाज फार्स्ट इन्डिभिजुअल सत्याग्रह माने सोर फार्स्ट इन्डिभिजुअल सत्याग्रहखौ जोंना स्टार्ट खालामजेनदोंमोन दा बेखौ होनना बुंबा बिनोबा भावे आरो बेखौ जोंना ग्रेफतारबो खालामजादोंमोन आरोना बे फार्स्ट खालामनानै बेनिफ्राय नाय when did क्रिप्स मिशन केम टु इन्डिया माने क्रिप्स मिशनखौ माला जोंनिया स्टार्ट खालामनाय जादोंमोन इन्डियाआव दा बे बुंनो थाङोबा जोंनिया मार्चनि 1942 मायथाइयाव बेनिफ्राय नैथि मुलुग दावहा सेकेन्ड वर्ल्ड वार माला जादोंमोन जोंनिया 1939 बेनिफ्राय गान्धी स्टार्टेड क्वेट इन्डिया मुभमेन्ट इन द इयार अफ भारत नागारनाय सोमावसारनायखौ गान्धीया जोंनिया स्टार्ट खालामदोंमोन सोर स्टार्ट खालामदोंमोन होनना बुंबा एन्सारा जागोन गान्धी जिया महात्मा गान्धीया जोंनिया स्टार्ट खालामदोंमोन आरो माला जादोंमोन होनबा 1942 इयारनि 8 आगस्टआव जोंनिया स्टार्ट जादोंमोन बेनि उनाव नेक्स्ट कुइसना नायलायबाय which of the following also known as आगस्ट मुभमेन्ट दा आगस्ट बिग्रायनाय होननानै मा मोनसेखौबो जों मिथिनाय जायो बिनि एन्सारा जागोन जोंनिया मा आगस्ट बिग्रायनाय होननानै नैखौबो होननाय जायो जोंनिया क्वाइट इन्डिया मुभमेन्टखौबो जोङो आगस्ट बेखौनो जोङो आगस्ट माने आगस्ट बिग्रायनाय होननानै बुंनाय जायो बट नेक्स्ट नाय गान्धी गिव हिज फेमास स्पीच डिउरिं क्वाइट इन्डिया मुभमेन्ट माने गान्धीया मोनसे फेमास स्पीच होदोंमोन जायखौ जों नेक्स्ट कुइसन मोनगोन ने फेमास स्पीचखौ नेक्स्ट कुइसनाव जों होननाय जादों डु अर डाइ होनना बुंदोंमोन माने बर'यै बुंबा मावगोन नङाब्ला थैगोन
बे स्पीचखौ गान्धीजिया होन्दोंमोन मा समाव मायाव होन्दोंमोन मा टाइमाव माने बेयो क्वाइट इन्डिया मुभमेन्ट माने बे भारत नागारनाय सोमावसारनायनि टाइमाव मोनसे बुंदोंमोन आरोना दा बेखौ MK गान्धीया बुंदोंमोन दा बे बुंनायखौ जोंनिया मा जायगायाव बुंदोंमोन होनना सोंदों आरो नैबे कुइसना जोंनिया दा बेखौ एन्सारा जाबाय जों ग्वालियर टेंक मैदान होनना बुंनाय जायो बम्बेआव दङ बे जायगाया दा जोंना फैगोन आरोना बेबायदि बेनिनो नाय मोनसे कुइसननिनो आलदा आलदा टाइपनि कुइसन फैनो हानाय जेनेबा मा जायगायाव होन्दों बा सोर होन्दों बा मा होन्दोंमोन बेखौबो फैनो हानाय दा बेखौ जोंनिया बे ग्वालियर टेंक बम्बेखौ बे जायगाखौनो जोंनिया दा जों गोदान मानसि मा होनना बुंना मिथिनाय जायो आगष्ट क्रान्ति मैदान दा नोंथांमोना ग्वालियर टेंक होनना बुङा दे दा मा होनना बुङो जोङो ओरैनो आगष्ट क्रान्ति मैदानबो होनना बुङो दा नेक्स्ट नाय The idea of Indian National Army or Azad Hind Force was first conceived by माने भारतारि हारिमायारि रौनिया हान्जा नेखौ इन्डियान नेशनल आर्मीखौ भारतारि बर'यै मेननिखौ होनना बुङो आरोना हारिमायारि रौनिया हान्जा होनना बुङो दा आजाद हिन्द फौज होनना बुङो बेखौ माने आइडियाखौ बिनि आइडियाखौ सोर होदोंमोन नाय बेखौ बानायनाय आरो आइडिया बे डिफारेन्ट दे फरायसानामोन बेखौ जोङो आइडियाखौ सोर होदों होनना बुङोबा जोंनिया जागोन महन सिंह फरायसानामा सोरनिया बिनि आइडियाखौ सोर होनना बुङोबा आइडियाखौ सोर होदोंमोन बेयो बेनिफ्राय स्टार्ट जेब्ला सोर खालामदोंमोन होनना बुङो जोंनिया सुभाष चन्द्र बसुआ खालामदोंमोन जोंनिया मालाबा बुकखौ नाया नैनिया एसे कनफिउजन थायो नोंथांमोना नेटआव सार्च खालामना नायोबा महन सिंहबो नुगोन बाट जोंनिया ओरैनो आं मिथिनाय बायदिब्ला महन सिंहआ जोंनि आइडियासो होदोंमोन जास्ट स्टार्ट खालामनाय मानसिया जोंनिया सुभाष चन्द्र बसआ आरो मा मायथाइयाव खालामदोंमोन 1943 मायथाइयाव बेनिफ्राय आरो सोरखौ लोगो नांनानै बे हेफाजाबाव खालामदोंमोन रासबिहारी बसु माने सोरनि हेफाजाबाव माने सोरखौ लानानै बा सोरनि हेफाजाबाव बेखौ खालामदोंमोन होनना बुङोबा जोंनिया एन्सारा जागोन रासबिहारी बसु ओके दा when was Indian Independence League formed in Tokyo माने टकिअ जोंनिया टकिअ मा जादोंमोन भारतारि गावखुंथाय होननाय मोनसे फर्म जादोंमोन आरोना इन्डियान इन्डिपेन्डेन्स लिग फर्म जादोंमोन दा बेयो मा मायथाइयाव जादों होनना बुंबा 1942 आरो बेखौ जोंनिया सुभाष चन्द्र बसआनो खालामदों होनना जोङो मिथिनो मोनो दा who formed the provincial government of Free India or Azad Hind Sarkar in Singapore आजाद हिन्द सरकारखौ सरि आजाद हिन्द सरकारखौ सिंगापुराव सोर माबादोंमोन आरो बानायदोंमोन सोर फर्म खालामदोंमोन सिंगापुराव बिनि एन्सारा जागोन जोंनिया नेताजी सुभाष चन्द्र बस ओके दा नेक्स्ट नायदो व्हाट वाज द स्लोगान अफ इन्डियान नेशनल आर्मी दा जोंनिया भारत जोंनिया मा होनदों इन्डियान नेशनल आर्मीखौ दाबाय दा बिनि मेन स्लोगान मा होननानै बिसोर खामानिफोरखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो जेनेबा स्लोगान खालामदोंमोन दा बिसोरो जय हिन्द होनना बुंदोंमोन आरोना स्लोगान जायखिजाया माबावनो मा होनदों स्लोगान होननाय थायो नालाय मोनसे दा बेखौ मा होनना बुंदोंमोन बिसोरो जय हिन्द दाबो बे मस्ट फेमास आरोना दाबो जों बयबो बेखौ होनबाय थायो दा नाय 46 who gave the famous slogan give me blood I shall give you freedom बेखौ सोर बुंदोंमोन बर'यै बुङोबा आंनो थै हो आं नोंसोरनो उदांस्रि होगोन बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन जोंनिया सुभाष चन्द्र बसआ होनदोंमोन सोर बुंदोंमोन फरायसानामोन सुभाष चन्द्र बस नेक्स्ट 47 कुइसना सुभाष चन्द्र बस दाइड सुभाष चन्द्र बसआ माला थैदोंमोन नाय बिनि एन्सारखौ नोंथांमोना खिन्था हरबानो जाबाय माला थैदोंमोन नाय आं मोनफा मोननै नोंथांमोननो खिन्थाजोबनाबालाय मा जानो नोंथांमोना बिजाबखौ नायना लायाबा अभियासलि बेखौ ओरैनो नायनाल' जाया बिदा माने नैखौ कुइसनफोरखौ जास्ट नायनाल' थाबा जेबो बेनिफिट जानाय नङा आरो नोंथांमोना बेखौ आरामसे मा खालामनांगोन नटबुकआव नागिरनांगोन थ' ओंखायनो नोंथांमोना नागिरना लाबानो जाबाय बेखौ who sent cabinet mission to India 1946 जोंना cabinet missionखौ इन्डियाआव दैथायहरनाय जादोंमोन आरो बेखौ सोर हरदोंमोन होनना बुंबा क्लेमेन्ट एटली ओके दा who was the leader माने जोंना इन्डियान माने गभर्नमेन्ट फर्म जानायाव 1946 आव सोर लिडार होनना बुंदोंबा जोंनिया जवाहरलाल नेहरुआ जागोन बे who was the first governor general नाय पाकिस्ताननि फार्स्ट गभर्नर जेनेरेला सोर होनना बुंबा आली जिन्ना ओके who was the first इनिफ्राय इन्डियानिया सोरमोन माने फ्री इन्डिया माने इन्डिपेन्डेन्स जानायाव फार्स्ट गभर्नर जेनेरेला जादोंमोन जोंनिया लर्ड माउन्ट बेटेन बेखौबो नैबे फ्री इन्डियासो दै जोंनिया फ्री इन्डियानि आगोल होनना बुंबा दस्रा जागोन मानसिया नैबे दा मायाव होनदों फ्री इन्डिया माने इन्डिपेन्डेन्स जोंनाव आरोना when was रेड क्लिफ लाइन माने रेड क्लिफ लाइना जोंनिया सोरनि बर्डारखौ होनना बुङो इन्डिया आरो पाकिस्ताननि बर्डारखौ जों मा होनना बुङो रेड क्लिफ होनना बुङो आरोना दा रेड क्लिफखौ माला स्टार्ट खालामदोंमोन बे माला माने रेड क्लिफ होननानै जोंनिया जादोंमोन बेखौ नोंथांमोना खिन्था हरबानो जाबाय बेखौबो दा बे एकनाय बेखौ आं खिन्थायनि रिजनानो जाबाय नोंथांमोना जाहाथे नोंथांमोनखौ नायनो लुगैदों आं जे नोंथांमोना बुकखौ नायनानै फरायदोंना फरायाखै मानोना आं खिन्थाना नायनो हागोन दा नैबे जागोन ना बे जागोन ना बे जागोन इउलाय दंखायो एन्सारा होमबा नोंथांमोना रेड क्लिफ लाइना लास्ट पेजाव दङ बे चेप्टारनि लास्ट
फार्स्ट लास्ट पेज थिं नायबा नोंथांमोना नुनो मोनगोन थ' बेखौबो खिन्थाहरबानो जाबाय नेक्स्ट नाय लास्ट मोननै कुइसन दङ वेन वाज गान्धी आरविन माला जादोंमोन माने गान्धी आरविन गान्धीनो केसर आई हिंद एवार्डखौ माला होनाय जादोंमोन नामा 1914 सनाव होनाय जादोंमोन मायथाइयाव होनाय जादोंमोन But next question जाबाय when did Muslim League observe direct action day थोंजों दाबि सान माला फालिनाय जादोंमोन होनना बुङोबा जोंनिया आगस्ट 16 नि 1946 मायथाइ नाय दा जोंनिया सब गासैखौबो जोङो जेसेबां खैथा मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन सावरायखो 54 टा मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन सावरायबाय नोंथांमोननि सिगाङाव नाय जिहेतु जोङो मोस्ट 54 टा इम्पर्टेन्ट कुइसन सावरायबाय दा खोथाया जादों बेखौ जों सावरायखांबाय खिन्थु दा नोंथांमोना बेखौ लिरना लागोना लायाखै बेसो मेन इम्पर्टेन्ट खोथा जायो दा बेखौ नोंथांमोना कपिखौ भिडिअखौ पस्ट खालामनानै कपिखौ दिहुनना लानानै लिरना लाबानो जाबाय आरो बेफोरनि जोंना जा चेप्टारनि गासैनि MCQ नि PDF नोंथांमोननो जोङो मोनसे लिंक प्रोवाइड खालामगोन बेयाव थांनानै नोंथांमोना फर्म फिल आप खालामनानै बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन बेखौ जों प्रोवाइड खालामथ'वाखै बेखौ जोङो टेलिग्रामाव जोङो बे लिंकखौ हरनाय जागोन नोंथांमोना ओंखायनो होनदों आङो एगेन होनदों जुदि नोंथांमोना क्लास 10 आव फरायगोनबा देग्लाय माने मेट्रिक होगोनबा नोंथांमोना टेलिग्राम चेनेलाव एटलिस्ट जइन जाना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरनि PDF फाइलखौ बेनि थ्रु लिंकआव थांनानै नोंथांमोना मोननो हागोन थ' ओंखायनो जुदि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला डेफिनेटलि नोंथांमोना लाइक होनो बावनो नाङा मानोना लाइक होबा जों बहुत माने जोबोर माने खुसि जानानै भिडिअखौ थाब होनो मोनदोङो माने लुबैयो आरोना थ' गोजोनथों फर सानदोंमोन बाय बाय